गोजोन्थों लोगोफोर बयनिसिमबो। दिनैहाय आङो नैबे बेंटलाव फैनानै दंफैयो सेकेन्ड हेन्ड गारि फानग्रा जायगायाव। दा बिथाङा मोजां मोजां गारि लाबोयो नैबेवहाय। मारुतिबो दङ ओमफ्राय बाइकफोरबो दङ। सोरनोबा नांगौबा लांफैनो हागोन नैबे बेंटलावनो। दा गोजान जायगायाव थांनांगौ दरखार गैला जोंना दा बे गामि खाथियावनो मोनजोबखासै दा आरामनो। बबावबा बङाइगाव थांनांला, क'क्राझार थांनांला। बेखायनो आं नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लाबोनाय जाबाय, जाहाथे सोरनोबा नांगौबा नोंथांमोनहा नैबे गारि मालिकजों लोगो हमनानै रायज्लायनानै जाहाथे लांफैनो हायो। बेखायनो आं खोन्थाहरनाय जाहैबाय। आं दा दसे उनावहाय बे गारिफोरखौ खोन्थागोन नोंथांमोननो। जायखिजाया नोंथांमोनहा नायनानै फसायोबा लांफैनो हागोन। ओरैनो दंजोबो हनै बाइकआ सेकेन्ड हेन्ड। ओमफ्राय मारुति कारबो दङ, नोंथांमोना नायनो हागोन। अब्ला फैदो लोगोफोर, जों गारिखौ नायलांनि मा मा गारि फानो आरो गारिया माबायदि। फैदो जों नायलांदिनि। नैबे एरियायावनो दङ गारि दखाना, सेकेन्ड हेन्ड गारि दखान। जायखिजाया आं नोंथांमोननो लामाखौबो देखायहरबाय। ओरै बेंटल बाजार थांबाय, ओमफ्राय नैबेथिङै फैयोबा माने बङाइगावनिफ्राय फैनाय रड बियो देखायहरजोबखाबाय आं। नैबेनो गारि मालिकआ हनै। जायखिजाया बेनो फानफैयो, बेजों रायज्लायनानै लांफैनो हागोन। मारुतिया नैबेनो नै गोदान। सोरबा फसायोबा लांफैनो हागोन। गारि नाम्बार अके खान्दां, i20 बियो। गारि नाम्बारा अके जोबखानो। जायखिजाया जोङो सिङाव नायनि लोगोफोर। बाइकफोरखौ फसायोबा लांफैनो हागोन, मारुतिखौबो। नैबेनो नै बाइकआ, लोगोफोर नायलांनो हागोन। सोरनोबा फसायोबा लांफैनो हागोन आरोखि। गोदान गोदान बाइकआ सेकेन्ड हेन्डबाबो। पालसारबो दङ। ओमफ्राय नैबे गेलेमार, बेयावनो दंजोबो बाइकआ। जायखिजाया सोरनोबा नांगौबा लांफैनो हागोन। ओंखायनो खोन्थाहरबाय आङो। सोरबा सोरबा सेकेन्ड हेन्ड बाइकनि थाखाय गोजानाव थांनानै लायो, बेनि थाखायनो नोंथांमोनखौ खावलायहरबाय जाहाथे बेहायनो फैनानै लांफैयो, गोजानाव थांस्लायस्लाय। मारुति कारआ नैबेनो नै, नायनानै लानो हागोन आरोखि। सोरनोबा फसायोबा लांफैनो हागोन। नाम्बारखौबो अके होननानै खोन्थाखादों मालिकआ। जायखिजाया लांफैनो गोसो दङबा मालिकजों रायज्लायनानै लांफैनो हागोन। गंसेया नैबेनो नै, नैबे गारियाबो। जायखिजाया डिसक्रिपसनाव आं मालिकनि नाम्बारखौ होना होगोन। नोंथांमोनहा लांफैयोबा बे कन्टेक्ट नाम्बाराव फन खालामनो हागोन आरोखि। फन खालामनानै मानसिजों लोगो हमनानै रायज्लायनानै लांफैनो हागोन। रथ' रथ' बबाव थांनो लाजिस्लु लाजिनानै, बिखानि सादोरखौ रायहोनानै। जिउनि फाल्गुना फैब्ला सादोरा उरायखायो, बेखौथ' रजे नोंनो मिथिखायो। नोंनि देहाव गंसे मानि नुमारबाय आं फाल्गुननि बाना।